आङो दिनै बे समाव बड'लेण्ड बुब्लि जे निउस नोंथांमोननिसिम बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे सा दख'रा बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ जे खुंनो थांनायाव आंखौबो जि सासे लेङाइ मासिगिरि हिसाबै सायख'नानै लाबाय आरो आं दिनैहाय बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बे जै सनाथि जों खुंफुंनो थाखाय दाफुंजानानै होजानाय आरो जों जै जायगायाव खुंनो थांगासिनो दङ बे जायगाखौ होनोमोन 16 नम्बर एरिया गिदिर दरब्रै गामिजों मोनसे 16 नम्बर एरिया बियो आरो बेयावनो गोदो मोनसे एखेबारे बिराद बर'नि जे सावथुन आलायारना बेयाव शुटिं मोनसे मोनदों आरो जेराव जालाख'नि हाया बेयावनोमोन फिल्मनि जालाख'आ आरो बे हाखौनो बे फाननांदोंमोन। दा बेनिखायनो जोङो जोंनि बे खुंफुंनाय जे जायगानि थावनिनि मुंखौ आलायारन फोथार मुं दोननानै जोङो बेखौ खुंनो थांगासिनो दङ दिनै। दा बिनिनो जोङो दिनै खुब मोजां मोनदों जोंनि जे जाय माने जोंनि बे दाफुंजानाय आरसिनि गाहाय मासिगिरियानो जाहैबाय जोंनि बारग' MLA मोन आरो बारग' बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिमोन सानसे समाव बिथाङा साखरखारिमोनबो सुक्ति खालामनानै फैनानै देरहाफैना MLA जाफैदोंमोन। दा बिथांखौनो जोङो दिनैहाय मोननो हादों खुब गोजोनग्लायनाय बाथ्रा। दा जोङो बे हाबाफारिखौ मोजाङै मावफुंलांनो थाखाय बे रायजो राजा आरो 7था बर' फरायसा आफादनि 7था दालाइसा आफादफोर जेरै तितागुरि देबोरगाव कालुगाव सबायझार बिदिनो कारिगाव आवदां थिनालि बालाजान बेखौ लानानै जोङो गासै 7था बियो जोंनि सा दख'रा बर' फरायसा आफादनि सिङाव थाजोबनाय। दा बेखौ ज' जानानै जोङो नैबे हाबाफारिखौ मावनो दावखोगासिनो दङ। बेखौ लादों सानथामनि हाबाफारि। थारिखखौ 27 लादों अबयसे दाबो जाजोबाखै नामाथाय लानायाथ' बिदिसोमोन नङा होमबा जोङो बेखौ नैबे कয়েকदिननि उनावनो जोङो थारिखखौ थि खालामगोन। खुलुमनायखौ बावहरबाय। जोंनि सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बियो फैयै फैयै दिनै 50 बोसोराव आगान होबाय आरो जों दख'रा आफाद हिसाबै जोङो 50 बोसोरनि जे सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थाखाय जोङो थामथिम जाबाय थादों आरो जोङो बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनिनो बानजाय आफाद बेखौ जों दिनैहाय बालाजान थिनालि दालाइसा आफादनि मावख'आव जोङो दाफुंनानै लानो हाबाय आरो बेनिनो मासिगिरि हिसाबै जोङो मोननो हादों मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो जोंनि क'क्राझार बियाबनि बारग' MLA मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सारखौ जोङो मासिगिरि मोननो हादों आरो बेयाव चिफ कनभेनर हिसाबै दङ सोमखोर बसुमतारी आरो जोङो बेवहाय दख'रा आफादाहाय जोङो जे सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बेखौहाय बालाजान थिनालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय ब्रह्मपारा आरो मजाबारि हालदैजरा आरो बेवहाय जोङो सिउ सिउ क्लाबनि गेलेग्रा फोथाराव जोङो खुंफुंनो थाखाय थामथिम जाबाय थादों आरो बेखौ जोङो फोसावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मोनसे समाव जोंनि बर' हारिनि जे बर' माहारिनि गिबिसिन समाजारि बर' सावथुन जे आलायारन बे आलायारना बे सल्ल' मजाबारि हालदैजरा आरो ब्रह्मपुर बा बे जायगायावहाय शुटिंखौ खालामनाय जादोंमोन आरो बेनि थाखायनो जों बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोंनि जे गल्डेन जुबलि सनाथि मायथाइ फोरबो फालिनायनि जे थावनि बे आलायारन सिनेमाजों लोब्बा लाखिनानै जों दिनै आलायारन फोथार जोङो मुं दोननाय जादों आरो बेखौ जों दिनै आलायारन फोथार हिसाबै जोङो फोसावनानै लाबाय आरो जे जों गल्डेन जुबलि खुंफुंनो थांनाय जे थावनि बे आलायारन फोथार आरो जों बेवहाय
मोनसे बाथ्राखौ जोङो फोसावनो सिगांदों। जोङो दखरा आफादाहाय जे 50 बोसोरनि मोनसे जारिमिन जोङो बिजाब जोङो दिहुननो थाखायबो थामथिम जादों आरो बिनि कमिटिखौबो जोङो दाफुंनानै लानो हाबाय। आरो बे दखरा आफादनि 50 बोसोरनि जे जारिमिन बिजाबनि जे मासिगिरि हिसाबै जोङो मोननो हादों कमार्स कलेजनि प्रिन्सिपाल मानाव गेदेर डक्टर बिपुल चन्द्र बसुमतारी सारखौ जोङो बे जारिमिन सुजु आफादनि जोङो मासिगिरि हिसाबै मोननो हादों। आरो बेवहाय जोङो चिफ कनभेनर हिसाबै जोङो मोननो हादों बेवहाय इउ एन ब्रह्म कलेज दतमानि बारग' प्रिन्सिपाल आइसि आरो बिथां सिलाराय मोसाहारि सार बिथांखौबो जोङो बे जारिमिन सुजु आफादनि जोङो गाहाय लेंथुमगिरि चिफ कनभेनर हिसाबै मोननो हादों। दा जोङो फोसावहरदों दिनै बे मिडियानि गेजेरजों बेखौनो जों बयनिसिमबो जे जायफ्रा दिनै बे 50 बोसोरनि समाव मोनसे सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय बा बे 50 बोसोरनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों सोमोन्दो थानाय आरो बे 50 बोसोरनि जे दखरा आफादाव बिबान लानानै बारग'लांनाय दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो जोङो फोसावहरदों। गोबां बावहाय माखासे जोङो जारिमिनफोर जोङो दखरा आफादनि जे जागायजेननायनिफ्राय 1967 मायथाइयाव दखरा आफादा गायसनजादों। बे गायसनजेननायनिफ्राय गोबां माखासे जोंहा बेवहाय सेबखांनांगौ माखासे जोंनि जारिमिनफोर थागोन आरो जायफोर जारिमिनफोरखौ जायफोरनाव दङ बिथांमोनखौ जोङो हयथ' लोगो हमजोबनो मोनाबो जानो हागौ, थांजोबनो जों मिथिजोबाबो जानो हागौ, जाय जारिमिनफोरखौ जोङो मिथिजोबाबो जानो हागौ। दा बैफोरखिनि जायफोरनाव सर्सआ दङ बैफोर जारिमिननि माखासे गियानफ्रा जायफोरनाव दं दखरा आफादनि जे जारिमिननि गियानफ्रा जायफोरनाव दं बिथांमोना जेन' जोंनो दखरा आफादनो फोरमायहरो बेखौ जों दिनै नैबे मिडियानि गेजेरजों जोङो फोरमायहरबाय। आरो जोङो आसा खालामदों बिथांमोना जेखिनि गावबा गावनाव थाखोमानाय जे जोंनि दखरा आफादनि जे जारिमिनफोर दं बेखौ जोंनो निस्सय दखरा आफादाव जोंनो फोरमायहरगोन बेखिनिखौ जोङो मिजिंथिनाय थाबाय। जोङो बेखौहाय नभेम्बरनि जोबथा अक्ट' जोङो बेखौ लानाय जादों आरो बेवहाय जों सानथामनि हाबाफारि जोङो खुंफुंगोन आरो बेयाव जों गोबां हाबाफारिफोर बेयाव लानाय जादों। बेवहाय जोङो थुनलाइयारि आयदा लोगोसे गेलेमु आयदा आरो हारिमु आयदा बेफोरनि कम्पिटिसना बेयाव थागोन। लोगोसेयैनो बे 50 बोसोर समसिमाव जायफ्रा दखरा आफादाव बिबान लानानै जायफ्रा बारग'लांबाय बिथांमोनखौबो जोङो मोनसे सानसे सम होनानै बिथांमोनखौ हांख्राय हरनानै बिथांमोनखौ मान बावनाय बरायनाय बे हाबाफारियाबो थागोन। जों बेखिनिखौ साफ्रोमबो बारग' दैदेनगिरिफोरखौबो जोङो दिनैनि गेजेरजों जोङो खावलायहरखाबाय। हयथ' जोङो बायसान्सआव जोङो सोरखौबा मिथिजोबै हयथ' जानोबो हागौ बिबानगिरिफोरखौ जे गाहायनि बिबानगिरिफोरखौ जोङो गोबांथारखौ हयथ' आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरि लोगो गाहाय नेहाथारिफोरखौ जोङो मिथियो। नाथाय बिनि गाहायाव गोबां बिबानगिरिफोर दङ जायफोरखौ जोङो बेयाव माखासे रेकर्डफोरखौ हयथ' मोनजोबाखै, नागिरनांगौ। नागिरनायाव जोङो मोनजोबनो हायाबो जानो हागौ जायनि थाखाय जोंनो सोरबाया बेबायदि बिबान मावदोंब्ला जोंनो दखरा आफादसिम फोरमायहरो बेखौबो जोङो फोरमायहरनाय नैबे मिडियानि गेजेरजों बेखिनिखौबो जों फोरमायहरबाय।